बाजिनैथि दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माया मैयानिफ्राय सोलिदों आरो दिनै फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंनो बिबार बावनाय, गेदेमा सुबुंफोरनो बिबार बावनाय बायदिसिना हाबाफारि सोलिगासिनो दङ। दा गुबैयै बे बाजिनैथि जि जथुम्मा, दा बेवहाय जोंनि थान्दै मेलाव आसामाव आरो भारतआव सोलिबाय थानाय माखासे जेंनाफोरखौ लानानै जोङो सावरायगासिनो दङ आरो बेजों लोगोसे बर' माहारिया दासिमबो जायफोर जेंनानि मोगा मोगि जानानै दङ, बे जेंनाफोरखौ जोङो सावरायगासिनो दङ। दा बेवहाय जोङो गुबैयै बुंनो सानो जे दिनै जिफोर थासारिया भारतआव जादों, बे थासारिया जोंनि बाहेराव नङा, जोंनि गेजेरावनो। दा बेनिखायनो बेफोर थासारिनिफ्राय जोंबो उदां नङा। नाथाय जों हारि हिसाबै बे थासारिनिफ्राय बोरैहाय जोंनि गावनि हारिखौ बासायनो हागोन, बेनि थाखाय जोङो माखासे राहा लामा लानांगोन। आरो बेनिखायनो जोङो बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै मेलाव सावरायनानै जोङो गाबोननि गेजेराव मोनसे बिथांखि लागोन जे जि मोनसे केब दायो का जाफैबाय, बे कानि जि सोमावसारनाय हारसाफोरनि, बे सोमावसारनायाव जोङो थोंजोङै बाहागो लानो हायाबो जानो हागौ। मानोना बे सोमावसारनाया अहिंसानिफ्राय हिंसानि लामाजों थांगासिनो दङ आरो हिंसा खालामोब्ला जोंहा गोबां खहा जागोन। थांनाय समाव जिफोर सोमावसारनाय बड'लेण्ड ओनसोलाव जादों, जेराव अर जोंदों, जेराव मानसिनि जिउ जोबदों, बेफोरबायदि थासारियाव गुबुन हारिफ्रा जोंखौनो दुसिदों, जोंखौनो दायनिगिरि खालामदों आरो दिनै बर' अबर' बायदिसिना बिथांमोना आफाद खुलिनानै जोंखौनो दायनिगिरि साजायलांबाय थानायनि हाबाफारि लामा लादों बिथांमोना। दा नंखायनो जों बुंदों जे असमिया हारि थांना थानांगौ जोंहा मदद दङ, बिथांमोननि राव थुनलाइ हारिमु जौगानांगौ जोंहा मदद दङ, बिथांमोननि हारिया अरायसम थांनानै थाथों बेवहाय जोंहा अरायसम मदद दङ। नाथाय बिथांमोना मावनाय गासैबो खामानिखौ जों मावजोबनो हायाबो जानो हागौ। मानोना बर'आबो मोनसे एखुथा हारि, जोंहाबो गावहा राव सिनायथि हारिमु दङ, जोंबो गावनि बायदियै थांना थानो लुबैयो। दा बेनिखायनो बिथांमोना साननाय बायदि जोङो सानजोबनो हायाबो जानो हायो। बेनिखायनो मरेल सापर्टआ जोंहा अराय थागोन होननानै जों बुंदों। नाथाय बेजों लोगोसे दायो मोनद' हारिखौ एसटि खालामनो ओंखारनायखौ जोङो अरायसम CC2Aनि गेजेरजों गोख्रोङै होबथाबोदों, एबसुआबो होबथाबोदों। मानोना बे हारिफ्रा एसटि जायोबा जोंहा गोबां खहा जागोन, जेखौनोखि जोंनि उन्दै उन्दै ट्राइबेल हारिफ्रा जोङो सहायनो हानाय नङा आरो बिनिखायनो जोङो बेखौ होबथागोन। क्ल'ज नाम्बार 6आव आसाम एकर्डनि बिथांमोना जेखौ बुंदों जे असमियाफोरनि रक्षा कवच, बेवहाय गावसोरनि हारसा हारिनिल' खोथाफ्रा दङ। ओंखायनो जों बुंदों जे बियो इनक्लुसिभ जानांगौ, बयबो हारिनि खोथाया बेवहाय रोखायै बेरखांनांगौ, अब्लासो जों मदद होनो हागोन। दा बेजों लोगोसे गोदान हानि आयेन आसामाव बानायनो नागिरदों। बे हा आयेनाव बिथांमोना गोबां बिबांनि खाजोना खांनाय, जायखौनोखि जोंनि ट्राइबेल मानसिफ्रा होनो हाया, बेखौ जोङो सरकारखौ हेंथा होनो थाखाय जोङो सिन्था सरसा खालामदों। बेजों लोगोसे हाग्राबारि ओनसोलाव जोंनो हानि मोनथायखौ भारतनि आयेना होदों, नाथाय बिथांमोननि गोदान आयेनाव बेखौ सेख'फिननानै लानो नागिरदों आरो बेबायदिनो गोबां हानि आयेनाव सोलाय सोल' खालामदों आरो बेखौ जोङो हेंथा होगोन होननानै जोङो सानदों। आरो बेजों लोगोसे गोदान जि इडुकेसन पलिसि, बे गोदान इडुकेसन पलिसिया मोजाङानो जागोन, नाथाय बेखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि सिगाङावनो बर' बिजोंनि जि जेंनाफोर, बे जेंनाफोरखौ सुस्रांनांगौ होननानै जों सरकारखौ बुंदों आरो जोङो थाबैनो बेखौ लानानै आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि, गिबि मन्थ्रि जिखिनि दङ, भारतनि मन्थ्रिफोर गासैनोबो जोङो बे खोथाखौ अलरेडि जोङो फोरमायदों आरो बिथांमोना बुंदों जे जों सुस्रांगोन, नाथाय बिनि सिगाङावनो सुस्रांनांगौ। लोगोसे बर' बिजोंनि थाखाय जि मोनसे बिथोनगिरि जों बिदोंमोन, बेखौ थाबैनो सोरजिनानै होनांगौ होननानै जों सरकारनि खाथियाव दाबि दैखांदों। आरो बेजों लोगोसे जे 14 नाम्बार पइन्टआव मैयानि केबिनेटआव जे बर' जेंनाया सुस्रांजानांगौ, बेखौ बिथांमोना बुंदों जे पिस प्रसेसा एक्सपेडाइट जागोन। दा बेखौ जोङो बेखौनो बुंनो सानदों, बेयो मोनसे राजनितिक स्ल'गान जानो नाङा, राजनितिक डायलग जानो नाङा, गमामायैनो बेखौ बिथांमोना सलुसन खालामनांगौ। मानोना 2014आवबो BJPआ जोंनो खोथा होदोंमोन पावाराव फैयोबा बर' जेंनाखौ सुस्रांगोन, नाथाय दाबो सुस्राङाखै। दा बेनिखायनो बेखौ जोङो गोख्रों नोजोर होगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादा जे जोङो बेखौ जुदि जायाब्ला गोख्रोंनिफ्राय गोख्रोङै सोमावसारलांगोन। मानोना सोमावसारनायनि अनगायै जों जेबो मोनाखै, जोंखौ बिथांमोना अरायबो बिमा बाथुलनि नोजोरजों नायबोदों। बेनिखायनो फैबाय थानाय समावबो जुदि जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनानै होआब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा गोख्रोंनिफ्राय गोख्रों सोमावसारगोन। बर' आइ आफाद रायजो राजाखौ लानानै, जोंनि सोमावसारग्रा हान्जाखौ लानानै बे खोथाखौनो जोङो फोरमायो।
समस्या समाधाननि बाथ्रा फैयोबा खौसेथिनि बाथ्राया फैयो बर'फोरनि गेजेराव बे बेलायाव सारा मा बुङो? खौसेथिया बर'फोरनि थाखाय बयनिख्रुइ बेसेन गोसा माबा मोनसे मुवा दङबा बेसाद दङबा बे जाबाय खौसेथि। बर'फ्रा खौसेथिखौ जेब्लायबो माने हास्थायदों, नाथाय मालाबाबो बर'फ्रा मोनाखै। दिनै दुखुनांथावा जाबाय मालायनि आखायाव नङा, बर'नि गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा गावनि आखायावनो जिउ होनो गोनां जादों। नाथाय दाबो जोंनि मानसिफोरनि गेजेराव दा बेखौ दैदेनगिरिफोरनि गेजेराव सोलोंनायखौ जोङो नुनो मोनाखै जे जोंनि खौसेथिनि स्ल'गाना गोबां समावनो राजखान्थिसो जानो नागिरो। दा नंखायनो खौसेथिया माबायदियै फैगोन? जोङो अनलायनो हानांगोन, फोथायलायनो हानांगोन, निमाहा होलायनो हानांगोन आरो सासेया सासेखौ बजबलायनो हानांगोन, मान सनमान होलायनो हानांगोन। दिनै जोंनि गेजेराव सासेया सासेखौ अनलायनो हायाबा, मान होनो हायाबा, बजबलायनो हायाबा, गनायलायनो हायाब्ला जोंनि गेजेराव खौसेथिया बोरै फैनो? दिनै गोबाङानो सानदों जे आंनि फर्मुलायासो राइट, आंनि थियरियासो राइट, आंनि फिल'सफियासो राइट। दा बेफोरबायदि थासारियाव खौसेथिया गोब्राब जायो। दा नंखायनो गोबां समाव बे खौसेथिनि नाटकआ जोंनियाव गोबां जालांबाय। नाथाय मोनसे सम फैगोन, खौसेथिया जेरैखि जाया जाथारगोन, आंबो फोथायो। आरो बे खौसेथिनि नाटकखौ जोङो बारा गोबाव खालामनानै लाब गैया। गावबा गावनि खामानिखौ जोङो मोनसे गोथों लामाजों मावलांबाय थाबानो जायो, नंगुबै लामाजों मावलांबाय थाबानो जायो। खौसेथिखौ बड'फाया बुंदों इउनिटि थ्रु स्ट्रागल। स्ट्रागलनि गेजेरजों खौसेथिया फैखायो। दिनै बड'लेण्ड बिदों लाख लाख बर' रायजो राजाफ्रा बाहागो लादों। बर'नि जेंना जादों, बांगाल दावराव जादों, सोरजोंबा दावराव जादों, बर'फ्रा ज' ज' खौसे जादों। बेनो खौसे। बेनिख्रुइ बांसिन जि खौसे जोङो लुबैदों, बेयो राजनितिनि खौसे। राजनितिनि खौसेया मालाबाबो सम्भब नङा। दिनै राजनितियाव जोंल' नङा, पृथिबिनि गोबां हारियानो जानो हागौ खौसे नङा राजखान्थियाव। सोरबा खौसे जायोबा बियो खम समनि गेजेरावल' थायो, बिनि उनाव गावस्रायो। दिनै मिसिंफ्रा गावस्रादों, मिसिंफ्रा दिनै नारा नाथा नाजादों खौसे थानो थाखाय। नाथाय बे मिसिं मानसिफ्रानो सोरबा माने कंग्रेसाव दङ, सोरबा बिजेपियाव दङ। दिनै रनज पेगु बिथाङानो बिजेपियाव थांबाय आरो गण शक्तिबो दङ, जे मेनटेन खालामनासो सोलिबाय थादों बिथांमोना। कार्बिफोरनि गेजेराव एसे खम अनजिमानि हारि थुब्ला थुब्लि गावस्राजोबनानै दङ। दा जेरावबो माने गावस्रानाया दोङो। असमियाफ्राबो गावस्राजोबनानै दङ। नाथाय बे गावस्रानायनि गेजेरजोंबो दिनै केब आन्दलनाव हारसाफ्रा ज' ज' ओंखारदों, गोबाङानो ओंखारनो हायाखै। दा जोंनि गेजेरावबो जोङो खौसेथिनि जि डेफिनिसन, खौसेथिनि जि मिनिं, बेखौ बुजिनायनि सम जाबाय। बे मोनसे इमसनेलि सोरबा बुङोबा लजिक गैयाजासे, जुक्ति गैयाजासे खौसेथिनि खोथा बेयो मालाबाबो जानो हाया। बेयाव मोनसे राजखान्थिनि बादै बेयो जेबो जानो हाया। ओंखायनो आं खावलायगोन जे जायफोरा खौसेथिनि खोथा बुंदों बिथांमोनाबो बुजिनाया मोजां, आरो जायफोर दिनै दैदेनगिरि जानानै दङ बिथांमोनाबो रियेल सेन्सआव खौसेथिखौ लाबोनो थाखाय हाबा मावनाया मोजां। जोङो बेखौसो लुबैयो।